दायो आं थांनोसै इउनिभारसिटियाव जोंहा प्रि क्रिसमास दङ बिनि सेलेब्रेट खालामनो थांनोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबोद नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै कन्टेक्ट खालामनो हागोन सिम्पल आरोना दायो आं हारसिंसो लोगोफ्रा नेगासिनो दङ I know God deserves a huge thanks for the good time like this. आं इसोरखौ हामबाय होदों बे गासै मोजां समनि थाखाय आरो नोंथांमोननि जि सेलेब्रेसन बे सेलेब्रेसनावहाय फैनानै बाहागो लाफैनो आंनोबो हांख्रायनायखौ होनानै दिनै नोंथांमोनजों बे मोनाबिलि समावहाय लोगोसे थाफैनो हानाय बे खाबुखौ होनायनि थाखाय बिथांमोन जायफ्रा बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामदों बिथांमोनखौ हामबाय होदों बेयाव जिरायनाय मानव गिदिर साफ्रोम नोंथांमोन बयखौबो हामबाय होदों आरो साफ्रोम बेवहाय जिरायनाय नोंथांमोन बयनोबो फैबाय थानाय गोथार बर'नि गोजोननाय बावहरनाय थाबाय आं गोजोननाय मोन्दों दिनै रंजानाय मोन्दों बे प्रग्रामा क'क्राझाराव जादों नाथाय आं मोनसे उदालगुरिनिफ्राय फैनानै नोंथांमोनजों लोगोसे बाहागो लाफैनो हादों बे गासैनि थाखायबो इसोरखौ आरो जायफ्रा बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामदों बिथांमोनखौ हामबाय होननानै बुंनोसै आङो गुबुन गुबुन बाथ्रा बुङालासिनो थोंजोङै आंनो जि आयदाखौ दैखांनानै हरदों जि आयदानि सायाव खोथा बुंनो होदों बे आयदानि सायाव आङो खोथा बुंनो हास्थायबाय आङो हरनाय आयदाया जाहैबाय आरो नोंथांमोननि प्रग्रामाव दैखांनानै होनाय नोंथांमोननि प्रग्रामनि बेनाराव दैखांनानै होनाय बे आयदाया जाहैबाय 1 Timothy 7:15 1 Timothy chapter 1 verse 15 बेनिफ्राय फरायो बर'आव ओरै होननानै बुंदों बे बाथ्राया नंथारगौ आरो गोनो गोथो खालामाजासे नाजावजाथाव आरो फोथायजाथाव ख्रीष्ट जिसुआ बे संसाराव पापीफोरखौ बासायनो फैबाय बे पापीफोरनि मादाव आंनो गाज्रिसिनमोन इंराजियाव बुंसै फरायनि
알지? 쪼중짜 쪼짜 돌릴 수 있는 돌리다 바라타이즈 사장님 나 목타는 수다 외국인 친구들은 한국이 시합이 시작하자 돌리는 돌리 돕시다 통을 돕시다 미쳐나 하자 보시자 나 미안하다 당신 고동가이 나 너좀 농사 가이 저번 주에 나 미안하 고가산 때문에 고가산 내가 먹는 목탕 먹는 거야 고가산 고가산 콩그레 모닝 뉴스니 스트레이트 나와이 모닝 뉴스 어우니 제가 뭐 장면 되게 소소하게 힘든다 모닝 뉴스 이거 기름업톤 프리크리스마스 보들랜드 유니버시티 거르네도 퓨레너스 나 저번 주에 나 비타나 백현이나 비타나 고가산 앞에 고가산 한 핑씩은 백현이랑 거울라이 외국 고소나네 지금 비타나 지수전원님 지수전원님 기억이 가만한 지수전원님 지수전원님